जाय फेरेंगा दिनै फरेस्टनि EM बे फेलार जादों फरेस्टखौ सिकिउरिटि होनायाव फेलार जादों बिथांमोननि फरेस्टारफोरा सिकिउरिटि होनायाव फेलार जादों। क'क्राझाराव फिन इनकाउन्टार जाथाय। दंफां लायनो थांनाय सासे बर' सुबुंखौ गावथारदों हाग्रा बिफाननि NGOनि मावफारियाफोरा। क'क्राझार जिल्लानि झारबारि ओनसोलनि गियानिपुरियाव हाग्रा बिफाननि मावफारियाया दंफां लायनो थांनाय हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ गावथारदों। बिटिआर गोरोबथा जानानैबो मानो खनले खनले एनकाउन्टार जानो मोनबाय थाखो? बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रानजित बसुमतारी दैदेननाय हाग्रा बिफाननि NGOनि मावफारियाफोरा एनकाउन्टार खालामदों हेमन्त नार्जारिखौ। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रानजित बसुमतारीनि बिथोनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा हेमन्त नार्जारिखौ गावथारदों कास्टम बसुमतारी। नाथाय दानि जे UPPLनि सासन खालामबाय बिथांमोना आयेनखौ आखायाव लाबाय। दा दिनै फेरेंगाया गावनो आयेनखौ आखायाव लाबाय। दिनै फरेस्टारा मानाव गेदेर मा होनो फरेस्टनि EM रन्जित बसुमतारीनि बुंनायाव बा खावलायनायाव फरेस्टारफोरा बै मानसिखौ गावथारदों हेमन्त नार्जारि जाय बिथांखौ गावथारदों। हाग्रा बिफाननि EM फेरेंगाया फरेस्टखौ सिकिउरिटि होनायाव फेलें जादों कास्टम बसुमतारी। जाय फेरेंगा दिनै फरेस्टनि EM बे फेलार जादों फरेस्टखौ सिकिउरिटि होनायाव फेलार जादों बिथांमोननि फरेस्टारफोरा सिकिउरिटि होनायाव फेलार जादों। जोंनि इनकाउन्टारा दा जेरैबायदि आंबो नुदों ससियेल मिडियायाव मानो होनबा मैयानिफ्रायनो जोङो सालबारि आरो मुसुलपुराव दङ। क'क्राझार फारसे जों थांनो हायाखै नाथाय क'क्राझारनि जि जाहारबारियाव जि हेमन्त नार्जारिजों जे एनकाउन्टार जाबाय बेखौ जों दुखु फोरमायदों आरो बिथांनि न'खरफोरनाव जे दुखु दा सोलिगासिनो दङ जों BPF दोलोनिफ्राय बै न'खरनि दुखुखौ जों बाहागो लाफाबाय आरो BPF दोलोआ मा होनो जाय अयनाय खालामजादों बेजों जों अराय सम गसंफागोन। दा जोंहा भारतआ मोनसे नियमजोंसो सोलियो भारतआ मोनसे आयेनजों सोलियो आसामा मोनसे आयेनजों सोलियो फेरेंगानि खुगाजों सोलिया फेरेंगानि खुगानि ओंखारनाय रावफ्रा आयेन नङा। भारतखौ मा होनो BR आम्बेडकार सारा जोंनो भारताव मोनसे संबिधान होलांदों सुप्रिम कर्ट हाइ कर्ट आरो जुडिसियेल कर्ट होननाय मोनसे सोदोब दङ बे जोंहा आयेन सोलियो ओंखायनो बे आयेनखौ साफ्रोमबो बे जाहैबाय सिभिलमेन नों आं सबबो बे आयेनखौ मानिनानै लानो नांगौ। नाथाय जेरैबादि एनकाउन्टार जादों बे आयेनखौ नाथाय दानि जे UPPLनि सासन खालामबाय बिथांमोना आयेनखौ आखायाव लाबाय। दा दिनै फेरेंगाया गावनो आयेनखौ आखायाव लाबाय। दिनै फरेस्टारा मानाव गेदेर मा होनो फरेस्टनि EM रन्जित बसुमतारीनि बुंनायाव बा खावलायनायाव फरेस्टारफोरा बै मानसिखौ गावथारदों हेमन्त नार्जारि जाय बिथांखौ गावथारदों। दा ओंखायनो दिनै फरेस्टारखौ सेफटि होनांगौ सबबो जोंबो लुबैयो मानो होनबा अक्सिजेन प्रडाक्ट बिसोर खालामो नेचारखौ प्रडाक्ट मा होनो प्रटेक्सन होनाया BPF दोलोआबो लुगैयो नाथाय जुदि प्रटेक्सन होनाय बिथांमोना जुदि सिकिउरिटि मोजां होदोंब्ला मानो हाबनो हाखो एक नम्बर प्रश्नआ जुदि बिथांमोननि जाय फेरेंगा दिनै फरेस्टनि EM बे फेलार जादों फरेस्टखौ सिकिउरिटि होनायाव फेलार जादों बिथांमोननि फरेस्टारफोरा सिकिउरिटि होनायाव फेलार जादों बे फेलार जानायनि थाखायनोथ' फरेस्टआव हाबनो हादोंना आरो हाबखांनायनि उनावबो नों माने एनकाउन्टार जाखो बै मोननै साइडनिफ्रायथ' गावलायाखैना बै मानगोना बै रायजोफ्रा जाय दिनै बियो माखासे गावसिनि जाहोननि थाखाय थांदों बै इसोरथ' सिलाय लानानै बिसोरखौ गावलायाखैना मोननै साइडनिफ्राय गावलायदोंबा गावथारदों नाथाय बिथांमोना गावथारदों बिथांमोनखौ दा बै आयेनखौ आखायाव लानो हायामोन बे आयेननिबो मोनसे दंना बिथांमोनखौ एरेस्ट खालाम जुदि अयनाय जुदि आयेननि बिरुदि मावदोंमोनब्ला रुंसारि हेमन्त नार्जारिजों लोगोसे बिथांमोननि लोगोफ्रा जुदि आयेननि बिरुदि मावदोंब्ला आयेनासो बिथांमोनखौ आखायाव लागोन ना बिथांमोनखौ एरेस्ट खालाम कर्टआव हर कर्टआ साजा होगोन आयेना संबिधाना साजा होगोन दंफां खावनायनि मा होनो जुदि नंगौब्ला जुदि बिथांमोना दंफांखौनो लायनो थांदोंब्ला खावदोंब्ला हमजाबायब्ला बेखौ आयेना नायनानै साजा होगोन ना साजा फेरेंगायाथ' साजा होनो हायाना फेरेंगाया सुप्रिम कर्ट नङा फेरेंगाया हाइ कर्ट नङा
दिनै फेरेंगाया मानो बिथांमोनखौ बिथांनि निर्देगावनो बिथांनि फरेस्टारा दिनै बिथांमोनखौ मानो गावथारनायजों सल्भ जागोन नामा जाया गावथारनाया आल्टिमेट सलुसन नङा गावथारनाया आल्टिमेट सलुसन नङा गावथारनाया ल'खौ भायलेसन खालामनाय आयेनखौ सिमफायनाय ओंखायनो जों बेखौ गोथौ बिपिएफ दोलोनिफ्राय दुखु फोरमायदों आरो बिथांमोननि न'खराव जाय हेमन्त नार्जारी बिथांमोनहा फिसा सानै दं होननानै जों खोनादों खबर लानायाव दा बिथांमोनहा फिसाफोरा बिराद मा होनो न'खर सोलिनायनि गोबां मा होनो बेयो बिथांमोनाव सोलिनो थाखाय गोब्राब जागोन ओरैनो बर' हारिया हा दंफां लाइफां आरो दैमा दैसाजों जोंखौ गोजानाव थानो हाया बे नेचारजों जों कानेक्टेडखा ओंखायनो जों बिपिएफ दोलोआबो नेचारखौ जों मोजां मोनो प्रटेक्सन खालामनांगौ सरकारा प्रटेक्सन खालाम नाथाय गावथारनाया आल्टिमेट सलुसन नङा ओंखायनो इउपिपिएल सरकारा बारा दादागिरि जाबाय इउपिपिएल सरकारा गावसोरखौनो इसोरनिफ्रायबो देरसिन सानो सुप्रिम कर्टनिफ्रायबो देरसिन सानो ओंखायनो बिथांमोना आयेनखौ आखायाव लादों फैबाय थानाय समाव जेरैबादि इउपिपिएल सरकारा आरो फेरेंगा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमआ बिथांमोना रायजो राजाखौ जेरैबादि दुखु होदों बे दुखुनि खिथेरखौ फैबाय थानाय इलेक्सन समाव रायजो राजाया इउपिपिएल सरकारनो खिथेरखौ होखारफिनगोन आरो बे रन्जित बसुमतारिनो बे खिथेरखौ होखारफिनगोन फैबाय थानाय समाव रायजो राजाया बिसायख'थि समाव बेखौ जोङो मिजिं मा होनो बेखौ जों फोरमायनानै होबाय आरो बै न'खरनि दुखु दाहा जानायाव जों बिपिएफ दोलोआ अराय सम बिथांजों जोङो मा होनो दुखु फोरमायफाबाय आरो जाय रुंसारि जाबाय बे न'खरनो जाहाथे जास्टिस जाहाथे होयो जाहाथे न्याय होयो थांनानै थानो थाखाय जिहेतु न'खरनि गार्जेना गावथार जाबाय फेरेंगानि पुलिसजों फरेस्टारजों बै न'खरनो जाहाथे थांनानै थानो थाखाय फिसा फिसौ लेखा फोरोंनो थाखाय जाहाथे बेबस्था खालामनानै जाहाथे होयो बेखौ जोङो सरकारनि सायाव नारसिन हरनाय थाबाय।